चिराङाव आरोबाव गोमादों साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारि मुंनि सासे सुबुङा। आथिखालाव गुबुन रायजोआव नखर खुंनो थाखाय खामानि मावहैनायनि मुङाव गोदान हिन्जाव आरो गोदान फिसाय लानानै खारनाया गोदान बाथ्रा नंलिया। गोबां समाव गोबां जायगायाव हिन्जाव खारनाया बांसिन समाजारि बिजों एबा खौरां बिजोङाव गोसारनायखौ जों नुनो मोनबाय थादोंमोन। नाथाय बे बाराव आलादा। सासे नखर गोनांखा साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारिया गावनि हिन्जाव गथ'खौ नागारनानै गोदान हिन्जाव लानानै खारखोमानानै दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा काहिबारि गामिनि थागिबि रहन मुसाहारिया थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो गुवाहाटीयाव खामानि मावनो होननानै नखरनिफ्राय ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायनि उननिफ्रायनो नखरनि सुबुंफोरजों मोजां गाज्रि रावजोंबो जेबो खौरां लायाखै। नाथाय बिथांनि अनजालि बिसि रानि मुसाहारि आरो गामिनि रायजो राजाफोरा सुलुंनिफ्राय मोनथिनो हायो जे बियो सासे गुबुन हिन्जाव लानानै दं। बिनिखायनो बिसि रानि मुसाहारि आरो गामिनि रायजो राजाफोरा न'सिम फैफिननानै गावनि बिसि फिसाजों लोगोसे नखरखौ मोजाङै दैदेनफिननो थाखाय खावलायहरदों। नैबे स्क्रिनाव नुनाय सावगारि हरथात रहन मुसाहारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8753990842 आरो 8761089329 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय गावनि बिसिजों लोगोसे नखरनि आंगो बिमा आरो रायजो राजाफोरा खावलायहरदों। बोराया माबा गुवाहाटीयाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय दा गुवाहाटीयाव थांनाया दा माबा दस्राजों जेन'बा मोजां मोनलायनानै थांखो ना माखो दा गैया आरो दा गोमानानै दं। मास मोनसे जाबाय। ओमफ्राय दा बे हौवाया जेन'बा आंनि फिसाफोरखौ नायनानै मोखांखौ नायनानै जेन'बा फैफिनबा मोजां जागोन आरो माने आं बजबनानै लाफिनगोन आरो ओमफ्राय आंहा नै गथ'फोर गोरलै गोरलै दंना साथाम माजों जाहोनो। आंथ' खामला हाजिराबो मावनानै जानो हायाना उन्दैफ्राबो गोरलै गोरलै मा खालामनो। माब्रै मिथिदों नोङो नोंथांनि बोराया फिसाय हिनजाव गोदान लाबाय होननानै? बे सिगाङावहाय जेन'बा बिदा फंबाय साथामबो खामानि मावहैदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिदा फंबायफ्रा बायहेरायाव बिदिनो ओंखारबाय थायो होनदों जायो माबा बिदि होननानै खोन्थाहरदों आरो फनावहाय न'आव कल खालामनानै बिदिनो बुंहरदों आरो नोंनि बोराया बायहेरायाव ओंखारबाय थायो एसे रायहर एसे बुजायहर होननानै बुङो आरो जोंबो हाया बेंनो दा अबेहाय थाङो मोनथिया जोंबो बायहेरायाव ओंखारबाय थायो होनना बुंबाय आरो। मा मुं बोरायनि? रहन। बे गामिनि मुङा मा? गामिनि नामा खाहिबारि होनो। चिरां जिल्ला। औ। आंनिया रानि मुसाहारि। नोंनि फिसायखौ बाहेरायाव सोरबाफोर नुयोब्ला? औ बायहेरायाव नुयोबा जेन'बा बे माबायाव फट'फ्राव जेन'बा नुयोबा माबानानै दोन आरो हमनानै दोन। नोंथांमोननि गामि बा न'खरसिम खोन्थाहरनांगौ। औ न'खराव खिन्थाहरनांगौ आंनि मबाइल नाम्बारखौ जेन'बा लानानै आरो। गथ'फोर साबैसे दं? गथ'आ साथाम दङ। न'खराव सोर सोर दं? न'खराव बिदिनो बिदा फंबाय साथाम दंमोन बेहा ओमफ्राय गाव गावबागाव जुदा जाजोब्बाय आरो ओमफ्राय दा आंजों थाफानाया बिहाव बिखुनजो दं आरो ओमफ्राय जेन'बा उन्दैफोर साथाम आंहा ओमफ्राय जों बोराय बुरै ओमफ्राय बिदिनो बिहाव बिखुनजो दङ आरो। जेरैबा नोंनि फिसायखौ जेरैबाबो आंनि फिसायखौ आं नांफिनगौ आरो आंनि फिसानि मोखांखौ नायनानै आरो दा फैफिनबा मोजां जागोन आरो आंनि फिसाया। बिदि जानायनि आवगाय न'खरखौ माबाफोर उसुबिदाफोर जादों नामा? जानायालाय बिदिनो एखमबा समाव बिदिनो गावबो एसे माबा नालाय अलसिया नालाय बेफोराव एसे बिसिफ्रा बुङोमोन आरो खामानि मावाबा माखौ जानो बेफोरबायदि फिसाफ्रा माखौ जागोन नों मावाबा बायहेरायाव ओंखाराबा नोङो गामियावबो एसेबो नागिरलाबायनानैबो नों मावा लाजियोबो आरो फोथाराव थाङाबा माखौ जाहोगोन फिसाफोरखौ होननानै एसे एनै नांलायोमोन आरो थेवब्लाबो ओमफ्राय मोजाङै मोजां थांदोंमोन आरो खामानियाव गाहा ओमफ्राय सिगाङाव रायलायखायो ना मायोमोन आंथ' हमनोबो हायाना गाव बायहेरायाव रायलायो ना मायो फनखौ ओमफ्राय दा मोनथियामोन आरो फोथायनायाथ' आं गुवाहाटीयावनो दं बायदि मोनो आरो हौवाखौ मानि मोनोबा सोरबाफोर नुयोबा रायजो राजाफ्रा अननानै आंखौ न'खरखौ नायनानै जेन'बा फिसाफोरखौ नायनानै मोनोबा हमनानै दोनथों आरो ओमफ्राय आंनि बे मबाइल नाम्बाराव कल खालामबानो जायो आरो। दिनै फिसा रहना खामानि मावनो थांदोंमोन खिन्थु बेबादिखौ खोनायाखैमोन आरो हिनजाव गदाय लादों होननानै थांदों आंनो फिसाखौ नांफिनगौ नों फिसाफ्रा नागिरनानै जेराव मोनो बाहायनो हमनानै दोननानै नैबे मबाइल नाम्बारजोंनो दा लानायजों खिन्थाहरनानै जों लायगोन बिसोरनोबो हमनानै होनायनि साबायखर होबोगोन जों। बेहा रहना गथ' गथायबो दंना? गथ' गथाय साथाम दङ सोर फिसिनो जों दब थैनानै थांबा दिनै आंहा खुदुना खाहैनांगौमोन दा मोनायावनो ओंखामा गैबावा खम जारला समाज बियो आं फिसिनो हाला दा बिफायाबो हनै उन्दुनानै दं लोमजानानै। बेयावनो नों थायोमोन? औ बेनो आं फिसा दुइसिनजों जानो होनानै आं थाखानाय उन्दै माबा गेजेरजों देरसिनजों जुदायाव थाहैखानाय
खारबाय आरो जुदा जाबाय इनिफ्राय दुइसिनजों आं जानो होननानै थादोंमोन अब्ला बियो बेबादि गियान आं बेबादि गियान जागोन होननानै आं मोनथियाखैमोन फिसा हौवाखौ दुइसिन जाम्बा नांलायनोबो रोङा खमलायनोबो रोङा रावजोंबो बुलायनो रोङा दिनै बिबथि बिजादै आइ आफा गामिनि दङ बेजोंबो जेबो हेंथा होनो रोङा हिनजाव गोसोनायाव बोरै रोंखो दा बेखौ सामलायनानै लाबो गथ' गथाय दङ रुदु रुदु आं थैनानै थांगोन बे हिनजावाबो बिसिया फिसिनो हानाय नङा एथ' समायना न'खरनि फिसा माहाजोन बादिनि उजिनाय फिसाफोरखौ फिसौफोरखौ बोरै दाब दाब जायगायाव दाबसे दाबसे हरनानै आलाय सिलाय खालामनो नांगौबा बावनो थाथों आं फिसाखौ मोनफिननानै हमनानै दोनथों नोंनि फिसालाखौ नोंनो नांफिन आंनो नांफिनगौ फिसाखौ बे फिसौ फिथाइ ज' रुजुरुमाय रायजो जाफैथों अब्लाबो नांगौ हमनानै दोनथोंसै हमनानै दोननानै जों लायफिनगोन पुलिस एफआइआर होबायमोन नामा नोंथां? होआखै होथ'वाखै जुदि मानसिया जुदि फैथाराबा नोंथांमोना आयेननि बेब'स्था लागोन नामा? लानांगोन उफाय गैया उनाव होमबाबो फिसाखौ नागिरनांगोन फिसाखौ जुलि होनाय हिसाबै आइ आफा दाउसिन दाउला एम्फौ एनलाजों जुलि होबाय साखि साबोद आइ आफानि सिगाङावनो फिसाफ्रा साथाम जाबाय दिनैसिम बे आनज्रायना थाङोबा गवा आं फिसाखौ आं न'आवनो दोनफैफिनगोन जोंहाबो थैनो बेला जाबाय खांबाय बाबाय जोंबो फेदेरबाय फोलावबाय गावसोरखौ रोङा नङा एसे एसे रोंगौ बेहा देरसिना 7 पासल' गेजेरा फिउ पास बे फाइनाल होनांगौआव हिनजाव लाबोदों सैथ' खांजोबनायजों खांजोबनाय मोनदों आरो बिहामजोआबो खांजोबनाय आंनाबो फिसा हौवा खांजोबनाय अब्ला आं जुलिखौ नांफिनगौ आं फिसा हौवाखौ नांफिनगौ हमनानै दोनथों लायगोन हमनानै दोननायनि इन्टारेस्टखौ जों एसे होबोगोन औ काहिबारि गामियाव माने सासे मानसि माने दा जाहा नैबे बिहामजो जानाया माने दा गावनि फिसाया माने एसे दस्रायाव खामानि मावहैदोंमोन बे मावहैनायाव दा माने सोरबा हिनजाव गदाय लानानै दंहैयो दा बेबादि जोंहा एसे बिहामजोनिफ्राय खोनादों आरो नंमारगौ दा गामियावबो बयबो प्रसार होदों नंगौ दा बेखौ माने जोंहा नैबे दा हमबाय बायनानै मोनोब्ला दा सोरबा नुयोबा बेखौ माने एसे फटकबो मोनखाबाय गासैबो हमनानै खोन्थाहरजागोन आरोखि मबाइल नाम्बार लांफाजागोन दा बेनिफ्राय आंनिफ्रायबो लांफाजागोन दा बे मानसिखौ जेरैबाबो हमनांगौ आरोखि बे दा न'खरा सालायनोबो एकदम रावबो उसुबिदाथार जानायबो बेस्थ'